पेट्रल पाम्पाव माखासे फेसिलिटिसफोरखौ फ्रियावनो मोननो हायो। जुदि नोंथाङा बैफोर फेसिलिटिसफोरनि गेजेराव बबेबा मोनसेखौ मोनाबा नोंथाङा बेखौ कमप्लेन होनो हायो। जुदि नोंथांनि कमप्लेन होनाया थारबा अब्ला पेट्रल पाम्पनि लाइसेन्सआबो केन्सेल जानो हागौ। बिदिब्ला लोगोफोर आङो बिश्व दिनैनि बे भिडिअ'आव जों पेट्रल पाम्पनि मोन 10 फ्रि फेसिलिटिसफोरनि बागै सावरायगोन। बिदिब्ला थुदो जागायदिनोसै। पेट्रल पाम्पनिफ्राय जायफोर फ्रि फेसिलिटिसफोरखौ मोननांगौ बेफोरनि सबसे गिबि फ्रि फेसिलिटिसआनो जादों गारि साखायाव बार सोनाय एबा पाम्प होनाय। गासैबो पेट्रल पाम्पफोरावनो गारि साखानि पाम्प होग्रा मेसिननि सुबिदा होनाया जोबोद गोनांथार। बेनिखायनो पेट्रल पाम्पनि गासैबो डिलारानो इलेक्ट्रनिक पाम्प होग्रा मेसिन थाथारनांगौ आरो साफ्रोमबो गारि पाम्प होनो थांनायखौ बिसोरो हेंथा होनो मोननाय नङा। बेबायदियाव पेट्रल पाम्पनि बिगोमा एबा बिनि रावबो सुबुङानो पाम्प होनायनि थाखाय थाइसेबो रां बिनो मोननाय नङा। बैफोर सुबिदाफोरखौ पाब्लिकनो थारैनो फ्रियावनो होथारनांगौ आरो जुदि नोंथांखौ पाम्प होनायनि थाखाय पेट्रल पाम्पआ नोंनाव रां बियोब्ला अब्ला नोंथाङा बेजों सोमोन्दो थानाय डिलाराव कमप्लेन होनांगौ। नैथियाव फ्रि फेसिलिटिसआ जादों फार्स्ट एड बक्स। गासैबो पेट्रल पाम्पआवनो एड बक्स थाथारनाया गोनांथार। मानोना सोरबा सुबुङा माफोर जाब्रबबायोब्ला बेखौ बाहायनो हायो। बे बक्सआव जिउनि रैखाथि मुलि एबा लाइफ सेभिं मेडिसिन, बेन्डेज बायदिफोर थानांगौ। बेजों लोगोसे गासैबो मेडिसिनावनो एक्सपायरि डेट लिरनाया थाथारनांगोन। बे बक्सनि मुलिफोराव गोबाव एबा एक्सपायरि डेट थांनाय जानो मोननाय नङा एबा गोदान मुलि जानांगोन। जुदि नोंथाङा पेट्रल पाम्पआव फार्स्ट एड बक्स बिनायाव हेंथा होयो अब्ला नोंथाङा बेखौबो कमप्लेन होनो हायो। पेट्रल पाम्पनि थामथि फ्रि फेसिलिटिसआ जादों लोंनो थाखाय पियर वाटार। पेट्रल पाम्पनि डिलारा गावनि पेट्रल पाम्पआव साफ्रोमबो सुबुंनि सुबिदानि थाखाय फ्रियावनो लोंनो थाखाय गोग्गो दै होनाया जोबोद गोनांथार। आरो जुदि नोंथाङा बबेबा पेट्रल पाम्पआव लोंनो थाखाय गोग्गो दैनि सुबिदा मोना अब्ला नोंथाङा बेखौबो कमप्लेन होनो हायो। ब्रैथि पेट्रल पाम्पनि फ्रि फेसिलिटिसआ जादों फन कल खालामनो मोननायनि सुबिदा। जुदि नोंथाङा बबेबा लामा ससेयाव खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो आरो नोंथाङा रावखौबो कल खालामनो हाया जायो, नेटवर्क गैयैनि थाखाय एबा मबाइला गाज्रि जानायनि थाखाय एबा जायखिजाया प्रब्लेम जानायनि थाखाय, अब्ला नोंथाङा जेबो गिनांगौनि बाथ्रा गैया। नोंथाङा पेट्रल पाम्पआव थांनानै जायखिजाया मोनसे नाम्बाराव कल खालामनो हागोन। बेबायदियाव पेट्रल पाम्पनि बिगोमा एबा खामानि मावग्राफ्रा नोंखौ हेंथा होनो हाया। बे सुबिदाखौबो पेट्रल पाम्पआव फ्रियावनो मोननो हायो। बाथि फ्रि फेसिलिटिसआ जादों पेट्रल पाम्पआव कमप्लेन बक्स थाथारनांगौ। पेट्रल पाम्पनि सायाव नोंथाङा माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला नों लिरनानै बे बक्सआव सोना दोननांगौ। बेनिखायनो मोनफ्रोम पेट्रल पाम्पआवनो कमप्लेन बक्स थाथारनांगौ। जुदि गैया अब्ला बेयावबो नोंथाङा डिलारशिपआव थांनानै कमप्लेन होनो हायो। पेट्रल पाम्पआव जायफोर फेसिलिटिसफोरखौ फ्रियावनो मोनो बैफोरनि द'थि फ्रि फेसिलिटिसआ जादों पेट्रल एबा डिजेलनि बेसेननि बागै मिथिनो मोननाय। डिजेल एबा पेट्रलनि बेसेना गेदेर गेदेर हांखोजों पेट्रल पाम्पआव लिरनाय थाथारनांगौ। स्निथि फ्रि फेसिलिटिसआ जादों माब्लाबा अर खामबाय बायोब्ला बेनि थाखाय अर खोमोरग्रा गेस थाथारनांगोन आरो गोजा गाबनि माखासे बाल्थिं बायजोआवनो दोननाय थाथारनांगोन। जुदि नोंथाङा बबेबा पेट्रल पाम्पआव अर खोमोरग्रा गेस एबा मुवा बेसादफोर मोनाब्ला अब्ला नोंथाङा बेखौबो कमप्लेन होनो हायो। दाइनथि फ्रि फेसिलिटिसआ जादों थाव लाखांनायनि उनाव बिल मोननायनि मोन्थाय। थाव सोखांनायनि उनाव नोंथाङा बिल एबा सोनायनि रिसिप्ट स्लिप मोनथारनांगौआ नोंथांनि मोन्थाय। जुदि मोनाब्ला नोंथाङा बेखौबो कमप्लेन होनो हायो। गुथि फ्रि फेसिलिटिसआ जादों पेट्रल एबा डिजेलनि क्वान्टिटि आरो क्वालिटि चेक खालामनो मोननायनि मोन्थाय। क्वान्टिटि आरो क्वालिटि चेक खालामनो थाखाय 5 लिटार थाव मोननाया गोनांथार। पेट्रल एबा डिजेलखौ चेक खालामनो मोननाया नोंथांमोननि मोन्थाय। जुदि पेट्रल पाम्पनि बिगोमा एबा खामानि मावग्राया नोंखौ क्वान्टिटि आरो क्वालिटि चेक खालामनो नागिरनायाव हेंथा होयोबा नोंथाङा बेखौ कमप्लेन होनो हायो। पेट्रल पाम्पनि फ्रि फेसिलिटिसफोरनि जोबथा एबा 10थि फ्रि फेसिलिटिसआ जादों वाशरुमनि सुबिदा। पेट्रल पाम्पआव साफ्रोमबो सुबुङानो साब सिखोन वाशरुमनि फेसिलिटिस मोननाया बेखौ बाहायनायाव नोंथांखौ रावबो हेंथा होनो हाया। जुदि पेट्रल पाम्पनि वाशरुमा मैला, गाज्रि मोनामनाय, मोजां वाशरुमानो गैया अब्ला नोंथाङा बेखौबो पेट्रल पाम्पजों सोमोन्दो थानाय डिलारशिपखौ कमप्लेन होनो हायो। थुदो जों दा सावरायदोनि पेट्रल पाम्पआव जायफोर मोन 10था फ्रि फेसिलिटिसफोर दंमोन बैनिनो बबेखौबा मोनाबा एबा पेट्रल पाम्पनि बिगोमाया बेखौ हेंथा होयोब्ला अब्ला नोंथाङा बेखौ बबेयाव आरो माबायदि कमप्लेन होयो बेनि बागै सावरायगोन। नोंथाङा जाय पेट्रल पाम्पखौ कमप्लेन होगोन बै कम्पानिखौबो कमप्लेन होनो हायो। फर एग्जाम्पल, जुदि बियो भारत पेट्रलियाम कम्पानिनि बियो पेट्रल पाम्प अब्ला 1800
224344 टल फ्रि नाम्बारावबो कमप्लेन होनो हायो। नोंथाङा जाय कम्पानिनि पेट्रल पाम्प जेरै इन्डियान अइल, हिन्दुस्तान पेट्रलियाम, भारत पेट्रलियाम, आसाम अइल बायदि बायदि बैफोर कम्पानिनि नाम्बारखौ इन्टारनेटाव सार्च खालामनाबो कल खालामना कमप्लेन होनो हायो आरो अनलाइनबो कमप्लेन होनो हायो। बिदिब्ला लोगोफोर, नोंथाङा दिनैनि बे भिडिअ पेट्रल पाम्पनिफ्राय मोननो गोनां फ्रि फेसिलिटिसफोरनि बागै आरो माबोरै कमप्लेन होनो हायो बेनि बागै मिथिबाय। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो गोसोआव माबाफोर सोंनो गोसो जादोंब्ला कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै, गोजोन्थों।